आंनि फिसानि थाखाय बीटीसी सरकारा न्याय होथारनांगौ। दानि बीटीसी सरकारखौबो खावलायनाय आङो आंनि फिसानि थाखाय जुदि न्याय होथों बीटीसी सरकारनिफ्राय आं बेखौनो खावलायो। आंनि फिसाया माब्लाबाबो गावनि जिउखौ फोजोबना लानो हाया। आंनि फिसाखौ बिसोरो फासि नांदों होनदों, बे जाथाया फासि नांनाय जानो हाया। बिसोरो बुथारदोंसो। आंनो बेनि सायाव न्याय नांगौ। सेल्वेशन फाउन्डेशन रिहाबिलिटेशन सेन्टारखौ बन्द खालामनांगौ। आं न्याय नांथारगौ आरो रिहाब सेन्टारखौ बन्द खालामनांगौ बीटीसी सरकारनिसिम आं बेनो खावलायनाय। सासे दुखुथिया बर' बिमानि राव। सासे दुखुथिया बर' बिमाया गाबै गाबै गावनि आंगो फिसाज्लानि थार बिजिरनाय नागिरदों। आथियाबारि जाम्फैगुरिनि रिफुल गयारिनि जिउ गोमानायनि सायाव थार बिजिरनाय हास्थायदों रिफुल गयारिनि बिमा बिफाया। दानि बीटीसी सरकारखौबो खावलायनाय आङो आंनि फिसानि थाखाय जुदि न्याय होथों बीटीसी सरकारनिफ्राय आं बेखौनो खावलायो। कक्राझारनि तितागुरियाव थानाय सेल्वेशन फाउन्डेशन रिहाबिलिटेशन सेन्टारखौ बन्द खालामनांगौनि दाबि दिखांदों रिफुल गयारिनि बिमा बिफाया। नंगौ, थांनाय 27 सेप्तेम्बराव सेरफांगुरि ओनसोलनि जाम्फैगुरि गामिनि थागिबि सुरेन बरगयारी आरो शर्मिला गयारीनि आंगो फिसाज्ला रिफुल गयारीखौ निसा एबा ड्राग्स जानाय एबा बाहायनाय नुनायलाय बिमा बिफाजों लोगोसे नखरनि बाय बाहागिफोरा फाहामथाय होनो थाखाय कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय तितागुरिनि सेल्वेशन फाउन्डेशन रिहाबिलिटेशन सेन्टाराव दोनहैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रानि साननैसो उनाव एबा 30 सेप्तेम्बराव बिमा बिफानो सेन्टारावनो रिफुल गयारीया गावनि जिउखौ फोजोबना लाबाय होननानै फोरमायहरनाय लोगो लोगो नायनो थांसेयावबो बिमा बिफाया नायनो मोनाखै फिसानि गोथै सहखौ। लोगोसे गोबाव सम बारलांबाबो गावनि फिसानि पस्टमर्टेमनि रिपर्टखौ मोनाखै, जायनि जाहोनाव दिनै बिमा बिफाया गाबै गाबै खौरां बिजोंनि गेजेरजों गावनि आंगो फिसानि थार बिजिरनायखौ हास्थायदों आरो खौरांनि गेजेरजों बीटीसी सरकारखौ सेल्वेशन फाउन्डेशन रिहाबिलिटेशन सेन्टारखौ बन्द खालामनांगौनि थाखाय दाबि दिखांदों दुखुथिया बिमा बिफाया। खुलुमबाय निउस सामलायगिरिफोरनिसिम। आंनि फिसाखौ बिसोरो फासि नांदों होनदों, बे जाथाया फासि नांनाय जानो हाया। बिसोरो बुथारदोंसो। आंनो बेनि सायाव न्याय नांगौ। दा बिसोरो दाख्लै होनदों एथ' गोबाव मानो खालामा, मानो दासो भाइरेल खालामदों। बिसोर मानो नेहोआमोन जोंखौलाय? मानि थाखाय नेहोआमोन? जों बेनि थाखायसो थाथ'नानै थाबाय थादोंमोन। मानि थाखाय नेहोआ? आरो बिसोर बुंबावदों बबाव मा खालामो होननानै बुंदों। बेनि थाखायसो जों दा निउसनि राहा लानांगौ जादों। ओमफ्राय नै मेजिस्ट्रेटआनो लिरनानै होनानै दं हेड इन्जुर होननानै। जों लिरनाय नङा बियो। नै आंनि फिसाया थैनायमोनबा फासि नाङाबा गोदोनायाव दाग थागौमोन। आरो बे रन्जित बसुमतारिया आंनि सिगाङाव जेब्ला आं बेसरगाव मेडिकेल कलेजाव सहैयो 2 मिनिटनि हेरफेर आब' होननानै बुंदों बियो आंनि सिगाङाव। दा मानो 5 मिनिट जालायखो? बिनि खोथाया दफा मुंफा बुङो बियो। आंनो न्याय नांथारगौ। दानि बीटीसी सरकारखौबो खावलायनाय आङो आंनि फिसानि थाखाय जुदि न्याय होथों बीटीसी सरकारनिफ्राय आं बेखौनो खावलायो। आं इसिबां बुंनो हानाय माबाबो गैया, आं रोंगौथि गैया आंनाव। बेनोसै, आं न्याय नांथारगौ आरो रिहाब सेन्टारखौ बन्द खालामनांगौ बीटीसी सरकारनिसिम आं बेनो खावलायनाय। आंनिफ्राय गुरै खावलायनाय सारमोननिसिम बेनोसै। डेड बडियाव फाब्लिफोराव गासिबो गोसोमजोब, बिखुङाव गोसोमजोब आरो ओरै मा होनो बेखौ गोदोना खङाव बुनाय बायदि ओरै सिन दङ आरो नै बिदियाव दङ बायनाय। आंथ' मोजाङै नायनोबो हायाखिसै, दा फटकआवसो नुबाय आङो। आं सेन्सलेस जाखादों। उन्दैखौ थैनाय खोनानानैनो आं थानो हाखायाखै। आं आंनि फिसा सासेखौमोन। बिनि थाखाय न्याय नांगौ आंनो।
मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइंस ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइंस ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुएट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।